आच्छा 4500 माथो नोंथांखौ दिनै बिराद सिन्था नुदोंब्रा। सिन्थालै माथो बुंबावनोब्रा बिराद गाज्रि जाबायना दिनै। रुको जरा सबर करो। दिनै बिस्थिबार हाथाय आरोना थांनानै नै आं एसे मैगं लादोंमोन, एसे आलु लाबाय। बोरो मैगंखौ मा लादों नायनि। बानलु सिब्र लादोंमोन, जोगोनार लादों, ओरैजाय आलु केरेला लालाबायदोंमोन आङो। आयो ओमफ्राय दाना फैसा जेब्ला होनोसै पकेटाव दांग्रोमबाबो फैसायानो गैया। थ' नागिरनोसै दा मोनबावगोन नालै हाथायावबा बहा गखो बेबा। ओमफ्राय हाथायाव बबेथिंमोन? हाथायालाय बारा गोजान नङा, ओइ नुहुरनायानोमोन, ओइ नै। आच्छा दिनै बिस्थिबार हाथाय जायोमोन। थ' होमबा नागिरफिननांगौ। बिराद लस जाबायलै आंहा। 4500 जाया लोङा ओरैनो दैयाव थांबाय दिनै। आयो मा खामानियाव जायोमोन मा खामानियाव जायामोनब्रा? बेनोथ'लै आं दिनै ना बेदर लांना जाहैनो हायोमोन बे फैसाजों। दे